बर'सा, दाख्लैनिफ्रायनो फैनो फैनो नंदोंमोन आङो खोनानाय लोगो लोगो, ओमफ्राय एसे खामानिबो दङमोन ना, समानो मिलायथ'वाखैमोन। अ ओमफ्राय इनिया एसे मोजां जाबाय न'? मोजां जायाखै दाबो, मादि जागोनथाय, सिन्थासो जाबाय आं। जोंहा फिसाला गोमानायनिफ्रायनो मादि जालांखो आंनि इमाया। दे, गासैबो मोजां जालांगोन। नायलाय माया, मादि जालांखो आंनि इमाया। ओमफ्राय नोंसिनि आइया फैयाखैमोन नामा? आरो नोंसाथ' फंबायाबो हिनजाव मोनबाय न', बिसोरलाय फैयाखै नामा? आइमोना न'आव थांबाय आरो फंबायनि हिनजाव फैदोंमोन, दायो फैफिना बे, दायो फैगोन खोमा, न'आव थांदोंमोन ना। अ दे, बिदिबालाय मोजां। दाथ' आरो फेमिलिया थाफाबा मोजां जागोन आरोना। बेनोथ'। नायलाय इमु, सोर फैदों? इमि, आंखौ सिनायदोंना नोङो? आं माया, सिनायबायना नों आंखौ? आं सिनायाखै नोंखौ, सोर नोङो? अ जेबो नङा दे इमि, आं बरसानि लोगोआ। मानो फैदों नों जोंनाव? जेबो नङा दे इमि, ओरैनोसो फैदों बियो। ना, आं मोजां मोनासै। आं रावखौबो फैजानो बायो जोंनाव। ओइ, नों थांदो, मानो थाबाय थादों नोंलाय जोंनावलाय? दा फै नों जोंनाव, फैनाङा। बोरसा, सोर सोरखौ लाबोयो नोंलाय जोंनावलाय? लाबोनाङा बिदि, जोंहा आजा उन्दै दङ ना, लाबोनाङा एबारनिफ्राय। माया, गाज्रि मोननाङा दे। अ जेबो नङा दे बोरसा, मानो गाज्रि मोननांगौ जाखो दिनै आङो? आरो दिनैनिफ्राय बेफोरबायदि आंनाव सोङालासे रावखौबो लाबोनाङा नोङो जोंनाव। मोजां मोना आङो। दे दे दे। रागा जोंबायलै आं नोंखौ बोरसा। आदसा बाबा, सरि। दिनैनिफ्राय रावबो फैला दे, रावबो फैला। आं न' सिङाव थांनोसै आजाजों, बेखौबो बुं थांदो होननानै। ओइ हिनजाव, दिनैनिफ्राय आरो दा फैखा जोंनाव, नङाबा मोजां जानाय नङा। नङाबा नोंखौ सिखा लानानै होसो हरगोन आङो। मा होनलाबायदों नोंलाय बेखौलाय? इयो गिनांगोनलै बाला, थांनांसिगोनलै आङो। दे जागोन दे, आं थांसैबो नै। मा बुंबावगोन आरो, गाज्रि मोननांला दे जोंहा। नोंबोसो मा होनो बर'सा, आं कन्डिसनखौ मिथिखाया नामा इमिनिखौ? दे, आं जेबो मोना। आरो हानायमानि एसे मोजां डक्टरनाव लांफिनबावबानो जाबायना। दे, जेबो सिन्था जानाङा दे, नोंनि इमिया लासैनो हामगोन दे। ओमफ्राय बिदिबा आंबो थांनोसै दा, आरो इमिया सुखुनाय नङालाय। ओरैनो फैनायल' जाबायना। दे, जेबो नङा दे, बेफोरखौनो सानबाय थायो नामा? थाथ' बिदिबा। गोसोखौनो मोजां मोनलालै दाना मानोबा। मा खालामबावनो आरो, हारसिं जिबन जाहैबाय। दा जुरिजों आंजों हाबा जानाय मोनबासो बेसे मोजां जागौमोन नङा होमबा? नाथाय बे सोराङासो बबेनिफ्राय फैखोथाय? जाल्ला, आंनि जानो गोनां हिनजावखौसो लानानै थांबाय। आरो जुरि, नोंबो मानो थाबाय थायो देनाय नों बेजों? आंजों फैबा माथो जायो? नों गोसो दंब्लाथ' दाबो लाबोनो राजि आं नोंखौ। नै आफा सना। मा जाखो आयै? मा जाखो माने आबा, हा नोंनि हाबानि खोथाखौ सानफिनदो गोदानै। बेखौलाय मा बुंलाबायदों आयै नोङो? हा बेसेथो नोङो बे जुरिखौ सानबाय थानांगौ जाखो आबा? बेसेबां नेनांगौ बेखौ? आरोथ' बियो दायो गुबुनजों हाबा जाखाबाय, हा बेखौलाय फैगोन आसा माथो दंबावो? जायखिया आङो हाबानि खोथाखौ दानो सानथ'लालै आयै, नोंबो सानथ'नांला। हाबाब आफा सना, हा बिदिजों बोरै जानो जाखोसै? नाय आबा, जुदि बियो जुरिया फैनो गोसोबालाय दाहालागै फैयामोन होनबा? बास आयै, फैयो फैया बेखौथ' आं मिथिया, जायखिया नोंबो सिरि थाथ'दो दे। नोंबो बावनायानो मोजां जासिगोन नामा आबा जुरिखौ? हा बियो दा हाबा जाबाय, मालायनि न'खराव थांबाय, बेजोंलाय हा बोरैथो जाबावनांगौ जाखो आबा? हाबाब, आंनि बिहामजो जाहां जाहाङैनो मारैथो बिदि जाब्रबखो? बे सोराङानोलै आयै, बिनि थाखायनो दिनै बेफोरबायदि जाबाय, नङाबा दिनै जुरिया आंजोंसो थागौमोन, आंजोंसो हाबा जागौमोन। आसरितसोहाय ने आबा, हा जुरियाबो मारै बेफोरबायदि थांखो होमबा? नोंजों रादाय खाखालायनानैनो हाबानि थारिख आरि गासिबो दानखाजोबनानैनो मारै बिदि थांनो हाखो बेबो मालाय? बाद दे आरो आयै, दे ओंखाम खुरैदो थां, ओंखाम उखैसोबाय आङो। दे होमबालाय आबा, खुरैनि आं र'। आइजुरि, ओरैनो फैनाय ओरैनो थांनायल' जासिगोन माथो। आं मालाबा जावैसोजों फैफिनदों आरो। दे आरो जागोन दे आफा, आंलाय मानो फैया जानो, गावनि न'आवखि सोरबा फैया जाबाय? ओमफ्रायथ' आफा, थानो हानायबालाय आं थागौमोन। बिनिफ्राय दाथ' मिथिखायो नङा होमबा जोंनि न'खरावदि मा सोलिगासिनो, आरो आइयाबो इमिजों थाबाय थानो खिन्थादों नालाय। दे आइ, जेबो नङा दे, मोजाङै जोथोन लाबानो जाबाय इमि नानिखौबो। जोथोन लानायानोथ' आफा, बे उन्दै गोमा जानायनिफ्रायनो मानसिया एसे बोरैबा फाग्लि रखम जाबाय। मा होनदों आइ? माने आफा, मानसिया एसे बोरैबा जाबाय आरोना। नै आइ, हामाहाय बेफोरबायदि बुङो। आयै, आंलाय गोसो जानानै बुङाखै न', बोरैबा थांफ्लांदोंसो दा खुगानिफ्राय। जुदि आइ, बेफोरबायदि बुंनांला आरो दिनैनिफ्राय। दे जागोन दे आफा। दे होमबा आयै आरो आफा, आङो थांनो ओंखारहैनोसै नामा? दे अब्लालाय आइ, थांनो रेडि जाहैदो। ओमफ्राय बे सोराङालाय फैना फैयानो जाखो? फैनायालाय फैनो होनदोंमोन आयै, ओमफ्राय दा गोबाव जागोनसो ना मागोन, नेबाय थाला नामा आङो? ए हा, बिदिबालाय नोमफायानो दोनलांथोंसै ससे। औ आइ, बै अट' स्टेन्डसिम दोनलांसै आङो। नांथ'ला दे आफा, दोनलाङाबाबो जागोन दे। आरोथ' आयै, न'आव फैनानै जे मजा जाखाबाय आङो ओंखामखौ। आरो न'नि ओंखाम होनबाथाय गोथावानो लाजाखाया नङा होनबा? बेबो नोंनि आखाइनि संनायबावसो। दे मालाबा मोजां सम लाना फैफिन आइ, ओरैनो हाखु दाखु फैनाय जाबाय, दा न'आवबो एसे प्रब्लेम सोलिगासिनो दङबालाय। दे आयै, ओमफ्राय आं देलायहैनोसै। देलायनायाथ' देलाया र', खानायल' खानहैलाबायनोसै आङो, नङाबा जाय फ्रि फ्रि थांनाय जागोन दा। दे, ओमफ्राय बे सोरांनो खेबसे फन हरबानो जाबाय, फैमारो ना फैमारा। दे, दा हरगोन आं लामायाव। जारलासो जाबायहाय ने बेफा दाना। हा, इमिनानियानोथ' मानो बेफोरबायदि जाखोबा? उनफोराव लासैनो मोजां जालाङा बे। आदालायथ' जुरि आइयानो दंखायोबालाय, एसे नायथोंसै बेबो। हा बेनोथ' फिसाजोखौ बुंदोंमोन आङो बुंनायालाय। दे, मोजां जालांगोन गसाइनि अननायाव गासैबो लासैनोबाबो। जायखिजाया ससे दोनलांना फैनोसै दे आङो बेबोथ' नानिखौ। फैयासै नोंजामादैया। हा, नोंलाय फन हरनो हायामोन फैमारोना फैमाराबा? दा लांफैयोबालाय दसे थाबावजागौमोन। आयु, नाङाहाय, आं फन हराहाय बेनो। दे दे, अब्लालाय र' आंबो एसे आथिं आखाइ सुनि। आयु बिफा, हा जोंहा इमि बिहामजोनि हालोदा मारैथो जालांथारखोबा? एसे डक्टर मोजांसिनाव लांबा मोजां जागोन नामा? लांनायाथ' लांगोनहाय, ओमफ्राय मोजां जागोन ना जायासोबा? मानो मोजां जाया जानो देनाय, मोजां जागोन दे जोंहा बिहामजोआ। दा एखेबारे आबा बरसानि संसारखौ साननानैसो जि सिन्था जाबाय थायो आङो। फारसेथिं फिसा गोमाजानाय आरो फारसेथिं हनै दा जोंहा बिहामजोआबो जारलासो जागोनहाय, मा जाबावनांगौ जाखो? जोंनि खुसिखौ सोरनिबा नोजोर नांखो बिमा? एसेबांथो खुसिमोन माथो जोङो, जोंनि न'खराव बेफोरबायदि दुखुआनो गैफेरामोन माथो। बेनोथ'हाय, बेसेबांबा रंजा खुसिमोन जोंहा न'खरा, मानिफ्राय मादि जालांखो दिनै। मालादि सुखु गोजोन होननाया फैफिनबावगोन जोंहा न'खराव, बेफोरबायदि सोलिबाय थाबाथ'। ओमफ्राय हजों नों थाबोबालाय माथो जायोमोन, माथो फैबावनाय नोंलाय? ए आंलाय फैया नंदोंमोन, ओमफ्राय हनै आबा बोरसियाबो न'आवबो रावबो गैया जायो, थांदो आयै होनना बुंबाय थानायखाय फैबाय आङो। हजों नों थायोबा एसे मोजां जागौमोन नामा? ना गावसोर बेवहाय फैबाबो मोजां जागौमोन दे। बुंदोंमोनहाय आङो बिफा, लिंदोंबोमोन आबा बरसाखौ बेवहाय फैफिननो होननानै, न'आव गैया। ओमफ्राय र' एसे उनावसो होनबाय थादों माथो। दा जुरि आइयाबा बिहामजोखौ माबायदि नायगोनबा? जानाय लोंनाय आरो मुलिफोरालाय, बेफोरखौथ' बिराद जोथोन लानांगोन ना जोङो। जुरि आइयाबो मोजाङैनो नायगोन दे, जोथोन लागोन बियो। आरोथ' आबा बरसा दंखायोआनो। देनां इसोरनि अननायाव थाबैनो फिसौ मोनफिनथोंसै जोंहा आबा बरसा आरो एमि आइया। अब्लाबो जानानै थांनाय जाथायखौनो गोसोखांबा बोरैबा मोनो आंबो, आरो एमि आइयाथ' बिमा जाहैबाय। दे बिफा, आरोथ' मोजां डक्टरनावनो लांमारनोसै बिहामजोखौ, एसे मोजाङैनो देखायफिननांसिगोनहाय मादि जालांखोबा। इयो नों बेयाव सिमां, बेयावलाय मानोथो फैलायखो नोंलाय? मानोथो फैनो माने, नोंखौ लोगो हमफैबाय आरोलै। अ आच्छा, मानोबा? नोंखौ न'आव फैदों होननाय खोनानायखाय लोगो लोगो फैबाय आङो। दे जायखिया, ओमफ्राय मेन खोथाखौल' बुंना, मानोबा फैदों? जुरि जुरि होनदोंलै, नोंखौ बावनो नाजाबाबो बावनोनो हाथारासै माथो आं। ओमफ्राय? थुदोना जुरि, बहाबा गोजानाव थांसै जोङो। जानला मानला बुंनायखौनो गारा दा नोङो। दानो थाव सोबानानै खावलाय थावलाय बुहोजोबगोन आङो। ओइद, मानो बिदिब्ला नोङो माबा मोजां होनबा। आं दायो मारै थांफिननांगौ नोंजों दिनै? मानो हाया जानांगौ थांनो दिनै, मानो हाया? सम थानायावनो सानखायाबा जुरि, दाबो सम दंना। आरोथ' दालाय माथो जादों? नों बेफोरखौसो बुंनो फैदों आरो न' बेवहाय? माथो गोसो दङबा दानो लांगोन आं नोंखौ। आदसा, अबेनिफ्रायलाय एसेबां हिर'गिरि फैदों बेवहाय आंनि सिगाङाव देखायनो? ओरैनोबालाय नंगौबोथ' आरोलै ना? माथो जुरि, एसे सानफिनदोना जोंनि सोमोन्दैबो। आरो आंखौ खेबसे फोथायना नायफिना जुरि, नोंखौ आं मालाबाबो दुखु होला। नोंनि समाय लाना बुङो आं जुरि। आयु, आंनिसो समाय लाबावबाय नङा होमबा नोङो? थारमाने आंखौ थैथों सानदों नङा होमबा नोङो? बेखायनोथ' आंनिसो समाय लाबावदों। नोंनि बुंनाय रावफोराबा नंगौ ना नङा सोर मिथिनो? आंनि समाय लाना आंखौ फोथैनो नागिरग्रा बियो। नङालै जुरि, नङा। मानो नंखाय बुंनांगौ आंलाय दिनै? I really लाभ इउ ना, नों मिथिखाया होमबा? दे, नोंनि खोथाया जोब्बायबा आं थांदिनि। आरो नोंबो जलदिसो थांनोसो, नङाबा सोरजोंबा नुजानांगौबा जारला जागोनबो। दे रा, आंथ' थांगोन, ओमफ्राय नों जोंनि सोमोन्दै सानफिनला आरो। र' सिमां, बिदिबालाय सानफिननो थाखाय एसे सम नांगोन आंनो। दे होमबालाय, नेनानै थाबाय। ओं दे होमबालाय, आं उनाव फन हरगोन दे। दे अब्ला, मिस इउ जुरि, मोजाङै थादो जोंहा। दे आरो बाय। आयु सोरां, मिथिगौ ना, दिनै न'आव थांनो मोननानै गोसोआ जि मोजां मोनदों। माबा नै दाख्लैसो आइ आफामोननिफ्राय फैदोंमोन, ओमफ्राय जि गोबां नुयै बायदि मोनखादों आङो थांनानै। आदसा, ओमफ्राय आंखौबा बिदि गोसोखाङो नामा? अ, ओमफ्राय नोंखौलाय मानो गोसोखांनो आङो दिनै बुंनाय? इस, गावनि फिसायखौ नामा? मा सोरां मावजि बुन्दा, फिसाइबा गोसोखांथारनांगौ नामा? माथो गोसोखांनांगौथ' आरो। नै नोङो, नोंखौलाय मानो गोसोखांनो आंलाय? गोसोखाङाखै आङो। ओमफ्राय आंथ' गोसोखांदोंना। मा होनदों नों सोरां? माने आं बुंदों आरोना। ओं, बेनोथ', मा बुंदों नोंलाय? नोंखौ बिराद गोसोखांदोंमोन ना आं। आयु, मालानिफ्राय? नोंलाय आंखौ मालानिफ्राय गोसोखांग्रा जाखोसै? जामबिलाय, नोंखौ गोसोखाङाबा सोरखौथ' गोसोखांनांगौलै आंलाय? जादों खोब माखौबा, नोंहानो गोसोखांनो जोबदों। नुबाय दा, मोजां होनबाथाय माबा बेना नंखायल' सानो, ओमफ्राय माबा। दे आरो ओमफ्राय बाद होदो बेखौ। ओमफ्राय माथो रायलायनांगौबा? बिदिबा सोरां, माथोमोन ओमफ्रायो? माथो माने माबा बुंनो सानदोंमोनलै आङो। ओमफ्राय आं खोनासंगासिनो ना, दे दे बुंदो। माने ना जुलि, आं माने आं बुंनो सानदों माने जोंहाबो सानदों गोसो थोलायनोसैब्रा। मा होनखो नों सोरां? दानो गन्थं सन्थं जोला जानो लुगैयाखैथ' आंजों? ओइ, मा खालामनाय जादों बे? ओइ जाम्बा। आ? ओमफ्राय माथो बुंनो सानामोन नोंलाय? माने बुंथ'ला खोमा दे आङो। हे, गावहा मानो बिदि दिनै? दे ना बुंदो, आं खोनासंनो लुगैदों, माथो खोथा मारमोनबा? नांथ'ला नामा, दिनै बुंथ'ला दे। आइसोर, ओमफ्राय नों बुंनो लाजिदोंसो ना माखो? लाजियालै, मानो लाजिनांगौ जाखो? नोंनासोबा रिएक्सना माबायदि जागोन? माने माबामोन आरोना जुरि। माइबायानोथ', नों खिन्थाबासो मिथिगोन माबा माइबा। दे होनबा आंनि खोमा खाथियाव बुंदो। माने दाना बारा गोजांलाथ'ना। इसोर, बेबो माबा खोथा जाबायना सोरां नोंनिबा। दे होमबालाय, उन्दुनो ओंखारबायलै आङो। ओरैनोबा दामायनि उन्दुनायानो बारा थिग जाथाराखै आंनिया। बेनोथ' आरोलै। ए इसोर, आंखौ एखे सिमां गाज्रि गाज्रिनिफ्राय रैखा खालाम। बा दामायनि सिमांफोराबो मार गाज्रि गाज्रि नुसोयो आंखौ, मोजां सिमांखौनो नुला। नोंनि सिमाङा जे गैलाना। एखेबारे नंथारै खोथाखौ बुंनाङा नोङो खिन्थु सोरां। बा हेभिमोनथ' माथो। माया सोबा जानाया? माथो आंनि सनाया सोबानायनि नामाव आंनि खावलायखौथ' दांबायना। नै नोङो सोरां मावजि बुन्दा। ओमफ्राय सनो। जोंहाबो एसे सानसैब्रा। माखौबा? जोंनि सोमोन्दोखौब्रा, जोंनि सोमोन्दोखौ। नैयाबो साना माथोसै आङो। मोजां होनबा माबा बेना नों जाया आरो जोंहाबो सानजों गोसो थोलायनोसैब्रा ना मा होनो? बुहुद हाबदों नोंनाव, बेखायनोथ' जाथारि खोथाफोरखौनो गोसोखांलाबायदों नोङो। जोंहाबो आदा बाजै बायदि अनलायनोसैब्रा जामबिलाय। मा नों गोसो गैया नामा आंनि नानि बिमा जानो? जानला मानला बुंनाङा दे सोरां। रागा जोंबा बांसिन मोजां नुयोना नोंखौ। आदसा, नंगौ नामा?